हेलो लोगोफोर गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय सिगांग्रो दा माने आं मोनसे सल' आरोना दा जि भाइराल जाबाय थादों बिबारा बारोब्ला गावदाङै बारखायो होननाय मोनसे आरो सल'ना लैथोमा बसुमतारी आरो उषारानी ब्रह्मनि दा बे मोनसे संखौ आं माने कभार खालामनो सानदों आंथ' सिंगारखाबो नङा जास्ट माने सल'खौ मोजां मोननानैसो खननो सानदों आरो दा लाइभ खननाय नालाय माखासे नटबो नाङा जानो हागौ दा आं खनलांसै नोंथांमोना खोनासंलांदो दसे सम दामनानै See